हेलौ लोगोफोर बयखौबो आंनि बे समनि थान्दै इउट्युब चेनेलनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय। जोङो नै दा बे समावहाय खालामाथियावहाय बेरायनो थांनो ओंखारदों। आं बेखौनो फारियै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सानबाय। जोङो दा खालामाथियाव थांनो थाखाय नै बे खानामाख्रा दै जों बिखौ नावनि गेजेरजों बारगासिनो दङ। फै अब्ला जों नायलांनि। दैयावनो सालायसननांगौनो लागाव दे सालायदो दे। नायनानै ला लोगोफोर, नै जोंनिया लामाया माख्रा दै, बियो माख्रा दै। दालां गैया, जोबोद खस्थ'यै सफानाव गाखोनांगौ, सफा दैयावनो सालायसोमनांगौ। नायनानै ला नै लोगोफोर, माख्रा दै आमगुरिनिफ्राय जानानै राङिजरा बारलांनाय लामा बियो। नायनानै ला नै लोगो। जोङो दा नै हाग्राबारि मोनजेनबाय। हाग्रा सिं सिं लामाजों जोङो थांगासिनो दङ। लामाया खोब गिथाव बाथाव। बोरैबाबा मैदेरबो ओंखारो, मोसाबो ओंखारो, साबधान जायो। दायो जोङो बेबायदिनो खालामाथि ओरैहाय खंख्राजराजों बायफ्लंलांनाय दैखौ प्रटेकसन होबाय नालाय, दा जोङो बे जायगाखौनो नायनो थांनो नागिरदों आरो ना। दा नोंथांमोना आंनि चेनेलनि दारैनो नुलांजोबखागोन। जोङो नै ब्रादार सोमदोन बिथाङाबो फैदों आरो बेजों लोगोसे ओरैहाय जोंना ब्रादार दंबावो, ब्रादार रबिस्वर औवारि ना, नै ब्रादार दं। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे ओरैहाय नै बिखु ब्रादार दं। I'm busy. I'm also busy. दा जों अलरेडि हाग्राबारि गेजेराव दंफैयो आरो ना गाइसमोन। एसे मैदेर बायदिसिनाबो हाग्रानि जानवारफ्राबो बेयाव ओंखारो आरो ना। बेबायदिनो दाउमासा, दाउराइ बायदिसिनाफ्राथ' फ्रायनो लोगो मोनखायो। नोंथांमोनाबो निस्सय फैनानै नायफैनो हागोन आरो ना। हेल' लोगोफोर, नायनानै लादो नै हाजोआ, कालामाति हाजो। जोङो मोनथारनोसै, थांगासिनो दङ। फुराना प्रटेकसनखौ देखायगोन नामा? जोबोर समायना कालामाति हाजो। जोङो थांगासिनो दङ। जोङो नै बे कालामाति हाजोआव फैदों नै बेरायनो। नायना लादो लोगोफोर, जायगाखौ जोबोद मोजां। कालामाति हाजो, नै दैया हाजोआव नै मिस्टार बिकु बसुमतारी बिथाङाथ' फैदों। नायनानै ला लोगोफोर, जोबोद मोजां जायगा। नै लोगोफ्रा, नै बेखौ लानानै फैदोंमोन दिनैहाय, खिन्थु केन्सेल जाबाय प्रग्रामा। प्रग्रामा केन्सेल। আপনি ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে? ভালে লাগিছিল। হয় নাকি? এনেকা বিউটিফুল সিনারি। আচ্ছা আচ্ছা। কি গাড়ী নতুন লইলে নাকি? নহয়, অলপ পুराना আছে। खालामाथियाव फैदोंमोन जों लोगोफोर प्रटेकसननि थाखाय, नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय केन्सेल खालामनांबाय। এটা বর্তমান যাম আৰু लोगोफ्रा नै लोगोफ्रा, जायगाफ्रा जोबोद मोजां लोगोफोर, नायनानै ला नै जायगाफ्रा। कालामातिनि दै जोबोद समायना। देनांहाय बेरायनो फै, बयबो नायफैनो हागोन कालामातिखौ।
दुगैनो जोबोद मोजां हेलौ ओरैबायदि मोजां जायगाया जोबोद मोजां गोलायनो नागिरो दुगैनाय दैया गुसुथार दा बरिया जायगा जोबोद समायना बियो हाजो हनै भुटान हाजो खाथियावनो दङ नायनानै ला लोगोफ्रा नै दै गांबाय सान्दुं गोसाखाय हेलौ लोगोफोर अब्ला भिडिअआ दिनै एसेनोसै जोङो जि लामाजों फैदोंमोन दा जोङो बे लामाजोंनो थांफिनसिगोन जायगाया बारा मोनाजासे थाजाया गोबां हाग्रानि जुनारफोर ओंखारो दा बेनिखायनो जोङो थांफिननोसै आरो जों जि उद्देश्य लानानै फैदोंमोन बावहाय बियो माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जायाखिसै उननि समाव जोङो भिडिअखौ खालामगोन दा हामबायसै बाय बाय थेंक्स